Tini seng Rajapalno deputation de lakia Ritongo Tani bagi renani nangka angkai seng 23 tarik Januari je Sondon Chaterjee Sondon de Onomnat Koising mati song je bobagrano kok haimesil chamani abono nugu seng TPF nogo asu pongnani musunglia ha bobagrano অপমান খাকে বলতে সিনি 12 লক্ষ টিপ্রা সারানো অপমান খাইমেনি ক্লাयो हानि बागैनो जों दिनै बिनो बुंङो जों FIR बो खाखिया दुइटा थानाव FIR खायजाका जों टाकारजला थाना तै कांचनपुर थानाव FIR खायजाका आबनि लगे लगेनो जों दिनै राज्यपालनबो डेपुटेशन रोनानि बागै मा फाखिया तानि बागै रोनानि मा फाखिया होनमाले सिनि हा नकफां हा बोबाग्रानो जेबाबे अपमान खाखिया जेबाबे मानहानि खाखिया आबनो जों सह्य खालिया आबनि लिगेल एक्शन नानै बागै जों राज्यपालनो बतिनि मेमोरेन्डाम साबमिट दिउ दं तानि बागै जों सुदो राज्यपालनो सिमिरि ओइ जों बथागिया कपि टु प्रेसिडेन्ट कपि टु होम मिनिस्टार कपि टु प्राइम मिनिस्टार कपि टु चीफ जस्टिस नो जों अब रहरजांनाय आबनि बागैनो जों सिनि तिरबा हानि जरा तिनि जे सिनि जतननो आं कन्यानि मुसुङो जों नगो आसु टंगिं लाया कारै सिनि बुबाग्रानो सेफ सिक्युरिटी सेफ गार्ड खानिनि बागै जों मुभमेन्ट बन मान अखलायसिनाय आबनि बागैनो जों दिनै राज्यपालनो जों कगबति साजाक दङ जेसेकाबेनो बिनि सिक्युरिटी प्रोवाइड माखानि हिनै जेट कमान्डो आबाबो जेट कमान्डो रेनानि बागै जों राज्यपालनि थानि मेमोरेन्डामो रिजा राज्यपालनो सिनि महाराजानो सिनि बुबाग्रानो कमान्डो फोर्स हुई सेफ गार्ड रेनानि बागै जों दिनै राज्यपालनो अर डेपुटेशन खालायलायजा आबनि बागैनो जों दिनै जे खरकबुरैनो डाक्टि लिगेल एक्शन नानै बागै जों अर राज्यपालनि थानिबो जत मेमोरेन्डामबो साबमिट खायजा आबनि लगे लगे ताबो त्रिपुरानि सिचुएशन उसकांगो सुबिन्दु डक्टर सुबिन्दु देब्रमाबो बुजाकमानि तै उदयपुराव जे बोरै स्टुडेन्टनि बुमा जे बोरै हेरेसमेन्ट खायजामनि आब्रनो टिबो जों दिनै जतनो आ मेमोरेन्डामबो साबमिट खायजा आबनि बागैनो जों जतनो कन्यानि मुसुङो दिनैनि जे राज्यपालनि जे डेपुटेशन जे फाइनारनोबो कन्यानि मुसुङो जारा नायटनरनोबो सिना हानि बरनोबो कन्यानि मुसुङो जों तेबो लिगेल एक्शन माया साक जरतै मुभमेन्ट कटर सभा नखनानि बागै जत टिआर मा टंलायनाय आबनि बागैनो जतनो हामबाय सिनि त्रिपुरा बासिरनो हामबाय दिनै जों राज्यपालनो मेमोरेन्डाम रोजा सिनि त्रिपुराव ताबुकबो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट सिनि त्रिपुरा हाव लागु सिंयाखौ लागु या सिनि से महाय जोंनो जे सिनि इन्डिजिनियास हानि बोसारनो जेबाबे अत्याचार खायतंखा जुदि लागु थाखाय सिनि अवस्था तामुंनाय आबनि बागैनो जों साका राज्यपालनो अर तिनि डेपुटेशन देनाय सायतंगो तामनि सागांगाय जों जदिनो सिचुएशन ताबो जेबाबे अबहाके इन तमनि मोथांमै आंखाय राष्ट्रपति शासन दिवै डाइरेक्ट राष्ट्रपतिनि यागो हस्तक्षेप खायरिथुं आबो सिनि मेमोरेन्डामो अबो सिनि साबमिट खायजाक दङ सुरा आबो सिमिया जदिनो बर खामियाखाय जेमन मिजोरामो वाइएम रो सरकारनो कन्ट्रोल खायमा हाय नागालेन्ड नागा हहर कन्ट्रोल खायमा हाय म हाके सिनि त्रिपुराबो सिनि बरक दफानि यागो एडमिनिस्ट्रेटिभ पावर याफारि रिथुं होनै जों दिनै राज्यपालनि थानिबो डेपुटेशननो नारखा आसनो हामबाय।